jot media rokno hambai khulumbai kha ang tini kaisa request ni bagi kaisa jot chini tiprasa rokno kaisa khulumui kaisa kok sanani bagi non thani ma phaima se जों एडिसि हाफाङो बुबाग्रानि तिप्रामो था सरकार आचमनि यागुलो गोबां मा जों सामुं खायमानि मारि नरक नुबै दं गोबां मा सामुं खुलबाय जों सामुं तांलाय दं आबोनि बिसिङो जतनि से जों ताबो बखा सालाय दं मानि बा जों सामुं चारि माय आङै दं मानि जता आङै दं मानि आबोके बाहान बथाय तिप्रामो था बुबाग्रानि दल फायमानि यागुलो गोबां मा सामुं गाहाम खायमानि बिसिङो kaisa emon kotor जों सामुं खायजाका आव सामुं खायबाय जों ता बेलाय गिबि मुं आचाय दं आबुंखा 1300 जना जों स्कुल एडमिशन कायका खुमपुयो खुमुलुंग आमचायो ताबुक नक बारासि नायतुगि मानलायलिया कलेज ताबो 300 जना कलेज भर्ति फैनाय जिनि त्रिपुरा हास्टिनि गोबां मा चेरायराव 1300 जनानि बिसिङो जों 250 जना से हस्टेल रिमानो आं ताबो 20 जना नार्स नि एप्रेंटिसेस नाना नाय दं ताई 20 जना नार्स स्टाफ नार्स फाइटों अबेके गोबां मा रिक्रुटमेन्ट 20 जना ड्राइवर अबेके गोबां मा बरक खुमुलुंग हा फाइटों किन्तु बारा सानसे ताबो खुमुलुंग आमचायो बारा मानलिया बारा नायतोगै गोबां मा चेरायनि बुमा बुफाराव फाइबै जावो हस्टेल मा यांगै बारा बर माननाय साबनि थानि बारा माने चिनबा साबुतिनो बल जागा तनि लेखा परेनाय हाइङै बारा मान yang तंबायके आं request खायना मुचुमा के ओ खुमुलुंग आमचाय यो तंनाय हागनांग रक नक नु खुं तंनाय रक नरक मान खांके ओ तालनि बिसिङो बा एक मासनि बिसिङबन जे कुनु बाबे नरक जे मानतै नक किसा तांगै सिनि तिप्रासारनो एटलिस्ट खुमुलुंग तंगै बरंनो लेखा परा खायनानि सामुं खायनानि आभायनि किसा सुजुग रिबायदि कारण चेराय चिगन 1 2 3 1 by 2 बरक हस्टेल माया इके बुमा बुफाबाय तंना नांगो अरो नक बारा सासि नायतुगि मानिया ओं तंबायखा हिके एडमिशन ओं पाइजाक अरो लेखा फोरोंना मुचु नक सि बारा माया हिके बर थांबाय जाना आबनि बागै अरो हागनां रक न गनां रक ना आं कयना मुचु नरक जेसुक मानसाक नरक बरां माननाय फियाबा रिजनेबल रेट बायखे नरक नक बारा रिबाय जादि हिके चिनि कलेज नि पढ़ने रक वाहिनो फाइ तंबाय ताबो भर्ती नाय कयेक दिन बिसिङनो 300 जना सिंगे नरक 100 आबनि बिसिङ 100 जना तर बारा तंपायनाय चिनि नार्स फाइ तंगो नार्स एप्रेंटिसेस 20 जना नार्स स्टाफ 20 जना अबेके गोबां मचिन र जों ताबो एभिएशन ट्रेनिंग बु खाइतों जों एयारपोर्ट बु खाइतों तार बेलबारि उंकुलो फार्म नि उंकुलो गो काइसे चिकन फ्लाइट ओंखारनायनि जों एयारपोर्ट खायना नाय दं एभिएशन ट्रेनिंग नि बागै नॉर्थ ईस्ट नि गोबां मा स्टूडेंट र बर फाइबेनै सोलों फाइबेनै परि फाइबेनै एका आगामी दिन चिनि बोसोर नक तंनानि जों ताबुकनो 6-7 मास नि बिसिङनो जों हस्टेल रक तमरक तांगिरि मा यांगै तंगु चिनि हस्टेल राज्य सरकारनि थानि खुमपय हस्टेल नि बागै एकोमोडेशन नि बागै रहरमानि जों 250 जना जों मानो हके 1300 जना से एडमिशन हके जों बाहिके बाकी सारे रगनो जों फरायनायनि सुजुग खायरिमान अब आनि व्यक्तिगत नरनो खुलुमै मिडिया रंनि थ्रु चिनर बुमा बुफा खुमुलुंग आमचेन लुकुरकनो कयमासे नरक जोंनो हेल्प खायबाय जादि तिप्रासारनो हेल्प खायबाय जादि दाक्ति नक जे मानसाक जन खुंसा खुंनिपान ननि बिदारगो ताङै तिप्रासा चेरे रगनो लेखा सोलोंनायनि बागै अरो तंनानि सेबसाइ खायरिबाय जादि अ कयमुंनि बागै आं नरनि बस्ताङो मा फाइजामायसै जतन हामबाय।